खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं गासै नायगिरिफोरनि सायाव आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। क'क्राझारनि सिङाव थानाय गसाइगावनि बलामगुरियाव साब्रै सुपारि किलार एबा सुबुं बुथारनो दैथायहरजानाय दुथांफोरखौ हाथियारजों लोगोसे हमनो मोनदों। बे दुथांफोरा उत्तर प्रदेशनिफ्राय आसामाव गाज्रि खामानि मावनो फैदोंमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। हरनि 9 रिंगासो समाव बे साब्रै दुथांफोरखौ सरासनस्रा रायजो राजाफोरा हमनो मोनो आरो पुलिसनो गथायनानै हरो। बे हमजानाय दुथांफोरनिफ्राय पुलिसआ गिख्रंथावै हाथियार आरो गुलिखौ जब्द खालामनो हायो होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। बे दुथांफोरखौ धरमबीर गौतम, बिकास चौधरी, सुरज गौतम आरो निजामिस आली होननानै सिनायथिनाय जादों। बे समाव बिसोरनि हेंथायै गोख्रों सेबनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ होननानै मोनथिनो मोनदों। चिराङाव फिन खनसेबाव गेदेर गेदेर दंफां दानफायना हाग्रा सम्पदखौ सिलिंखार खालामनो नाजानायखौ नुनो मोनदों। सिखोना जोहोलाव हायुङारि पार्कआव गोदानै हाग्रा दानस्रांदों दुथांफोरा। दुथांफोरखौ हमनो थाखाय चिरां पुलिसआ बे समाव गोख्रोङै सेबनाय हाबाफारि लादों होननानै मोनथिनो मोनदों। हाग्रा दानस्रांग्राफोरखौ हमनो आरो होबथानो थाखाय रुनिकाटा रेन्जनि रेन्जार जसमानिक मोसाहारि बिथाङा गावनि मावसुमाफोरखौ लानानै बे समाव गोख्रों दिथा होदों। रेन्जार जसमानिक मोसाहारि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बेवहाय गासै 30-35सो बिफां गिदिर गिदिरखौनो दुथांफोरा दानफायलांदों। बे ओनसोलाव 2023-24 आवबो इभिक्सन खालामजाखांबायमोन होननानैबो मिन्थिनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्ला आरो बर' रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बाथाकुसि गामिनि भिपु चन्द्र बर' मुंनि सासे लाइमोना गावनि नाजानायाव जाफुंसार जानो हादों। एलाहाबादाव 19थि एसएसबि जों खुंजानाय सार्भिस सेलेक्शन बर्ड एबा एसएसबि नि इन्टारभिउआव आबुङै उथ्रिसारनायनि उनाव उदालगुरि जिल्लानि थाखाय गोग्गानाय लाबोदों। बाथाकुसि गामिनि भिपु चन्द्र बर'आ, जेराव बिथां भिपु चन्द्र बर'खौ मुंदांखा 157थि नेशनेल डिफेन्स एकाडेमि एबा NDA फरायफारिनि थाखाय गनायथिनाय जादों। बाथाकुसि गामिनि बिरेन बर' आरो सपना बर'नि फिसाज्ला भिपु चन्द्र बर' बिथाङा 2018 मायथाइयाव गवालपारानि सैनिक फरायसालियाव थाखो 2आव थिसनथाइ लाहैदोंमोन आरो दिनैसिमबो बेनिनो फरायसा जानानै दङमोन। मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला भिपु चन्द्र बर'आ CBHनि 10 थाखोनि बर्ड आनजादाव 83 जौखोन्दो आरो 12 थाखोनि आनजादाव 70.6 जौखोन्दो नाम्बार लाना उथ्रिसार जानो हादोंमोन। नुमलिगराव मोब्लिब बोजानानै सानै उन्दै गथ'साया जिउ खोमानो गोनां जानायनि खौरां। नुमलिगरनि माधवपुराव हाग्रानि मैदेरखौ होबथानो थाखाय सोंनानै दोननाय थाराव दांसननानै मोब्लिबजों बोजायो बे सानै उन्दै गथ'साफोरा। मोब्लिब बोजाना जिउ खोमानांनाय उन्दै गथ'साफोरखौ दिबिका अरां आरो हिमांशु खेरिया होननानै सिनायथिनाय जादों। दासान्दि दाब दाब जायगायाव आइजोफोरनि गोदोनानिफ्राय सना साबथिंनानै लानानै थांनाय जाथाया सोराङाव फैबाय थादों। बेबायदि गसाइगाव सहराव सासे आइजोनि गोदोनानिफ्राय दुथाङा सनानि मालाखौ लानानै खारो। बे जाथाया गसाइगाव टाउननि DK रडनि वार्ड नाम्बार 3 आव जायो। जायगानि थागिबिफोरा फोरमायनाय बायदिब्ला सिखावफोरा पुनम चान्द गलसर मुंनि सासे सुबुंनि बिसि कान्ता देबि गलसरनि गोदोनानि सनानि चेनखौ साबथिंनानै लानानै थांदों। बे समाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। गुवाहाटीनि दिघलिपुख्रियाव थानाय लक्ष्मीराम बरुवा सदनाव संयुक्त जनजातीय समन्वयक मंच असम, दुलाराय राभा माहारि आफाद, दुलाराय तिवा फरायसा आफाद, भूमि अधिकार जौथ संग्राम समिति आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि बानजायनायाव मोनसे नोगोरारि जथुमा जानानै थांदों। जथुमायाव जनजातीय हारि आरो सरासनस्रा सुबुंनि हा मोनथाय आरो थाथाय रैखाथिनि सोमावसारनायजों लोब्बा थानाय प्रणब दले, अदित चन्द्र राभा आरो गुबुन लोगोफोरखौ हमनायखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै बेरेखा खालामदों। बाहागो लानाय बुंथिगिरिफोरा बेबायदि हमनाया सुबुंखान्थियारि राहाजों बेरेखा खालामनायखौ सोरखारा इनाय खालामनाय जादों होनना सोमावसारग्रा दैदेनगिरिफोरखौ जेबो सर्त गैयालासिनो हगारनांगौ होनना दाबि खालामदों आरो जनजातीय हारिनि मोनथाय रैखाथिनि थाखाय बे सोमावसारनाया सोलिबाय थागोन होनना फोरमायथिदों।
थांनाय सानखालिनि नोगोरारि जथुम्मायाव सोरखारनि गादबनाय नेवसिनाय सिगिसग' खालामनाय एबा जायखिजाया राहा लानाया हानि मोनथाय आरो थामोनथा रैखाथिनि थाखाय खान्थि बायदियै सुबुंखान्थियारि राहाजों सोमावसारनायखौ लोरबां खालामनो हाया होननानैबो बुंथियो। जनजातीय हारिनि संबिजिरारि मोनथाय हा गावनि मानखौ रैखा खालामनायनि बे जुजिनाया सिगांनिख्रुइ खौसेसिनै आरो गोहो गोरासिनै जागोन होननानैबो थांनाय सानखालिनि जथुम्मायाव थांखि लायो। सोनाब बेंगलनि मुर्शिदाबादआव गिख्रंथाव रेलनि जाब्रबथायाव 3 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। गबिन्दपुर रेलवे गेटआव फरायसालिनि गथ'फोरखौ लांग्रा गारिया जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। जाब्रबथायाव माखासे फरायसाफोरा गोब्राबै जोखोम जायो। रेल लामाखौ बारनो नाजानाय समावनो गंसे हाइ स्पिडआव फैनाय ट्रेनआ सौग्रावलाङो आरो जाथायाव पुलिसआ गेटमेनखौ हमबाय होननानै मोनथिनो मोननाय जादों। फिन खनसेबाव हाबा जाखानाय सासे आइजोआ गोमानानै दङ होननानै खौरां मोन्दों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बेलगुरि गामिनि अरन दैमारि मुंनि सासे सुबुंनि बिसि जमुना बसुमतारिया बे समाव गावनि 5 बोसोरनि फिसाजोखौ गारलांनानै थांनाय साननिफ्रायनो गोमानानै दङ होननानै खौरां मोननाय जादों। नखरनि सुबुंफोरा सोरजोंबा खारलांनायनि सन्देह खालामदों। बेनिखायनो सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 8812891285 जानबुं नम्बराव खिन्थाहरनो थाखाय खावलायहरदों। धेकियाजुलि हालामनि साजिद माहिर इस्लारिया जेम आनजादखौ उथ्रिसारनो हादों होननानै मोनथिनो मोनदों। उथ्रिसारनाय फरायसाखौ धेकियाजुलि सार्कल इउथ कमिटिआ दुंब्रुदै बरायहैदों। 2022 मायथाइनि इन्डियान इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि बम्बेजों खुंजानाय जेम आनजादखौ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि हालामनि दाउगाफुर गामिनि थागिबि तुरजामिन इस्लारि आरो मन्जु इस्लारिनि फिसाज्ला साजिद माहिर इस्लारिया गासै इन्डियानि मादावनो 1031 रेंक लानानै उथ्रिसारनो हानानै नखरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव गोग्गानाय लाबोनो हादों। नखर आरो फरायसानि फोरमानलाइ बायदिब्ला बे आनजादखौ उथ्रिखांनायनि उनाव दायो IIT गुवाहाटीआव मुं थिसनदों। बेजों लोगोसे गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानायाव रांखावरिनि जेंनाखौ सुस्रांनो खावलायहरदों। BTC खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरि बिथांमोननिसिम फरायसानि नखरा। उदालगुरि जिल्लानि माजबाद ओनसोलनि थाखाय गोजोनथाव खौरां। गोदानै महर होनाय उदालगुरि जिल्लानि माजबाद रेलवे स्टेशनखौ बेखेवनानै होनाय जाबाय। उदालगुरि जिल्लानि माजबाद रेलवे स्टेशनखौ गोदानथायारि खाबुफोरजों लुफिननाय जादोंमोन। अमृत भारत स्किमनि सिङाव 1.9 कौटि रां खरसा खालामनानै बे रेलवे स्टेशनखौ लुफिननाय जादों। अमृत भारत स्किमनि गेजेरजों रङिया डिभिजननि माजबाद रेलवे स्टेशनखौ गोदान मुगानि खम बेसेननि आरो दावबायारिफोरनि थाखाय मोजां हान्थामेला मिरुआव सोलायनाय जादों। लोगोसे जायगानि दोरोङारि नेरसोनथि आरो हारिमुआरि सिनायथिखौ संरैखा खालामनायनि सायाव नोजोर होनाय जादों। मख'नो गोनांदि हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा पान्जाबनि जलन्धरनिफ्राय हादरनि गं 75 रेल स्टेशनजों लोगोसेयैनो माजबाद रेल स्टेशनखौबो बेखेवनानै होदों। आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै मावख'आरियै माजबाद रेल स्टेशनखौ बेखेवनानै होयो। रायजो बेंगिरिजों लोगोसे केबिनेट मन्थ्रि चरण बर', मन्थ्रि नीलिमा देवी आरो रेल बिफाननि बिबानगिरिफोरा हाबाफारियाव बाहागो लादों।